खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारानि सायाव मोनसे सोंथि खालामदों एबा सोंथि सिखारदों बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरनि गोसोआव खुगायाव मोनसे सोंथि आरो बे सोंथियानो जाहैबाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आथिखालनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्ताराया बिटिसिआव थाफैनाया बेसेबां बोसोर जाखो बेगम आक्ताराया बर' हारिनि जारिमिनखौ मा मिथिगौ बेगम आक्ताराया दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ बेसेबां मिथिगौ एबा मा मिथिगौ बिथाङा बिटिसिआव थाफैनाया बेसेबां बोसोर जाखो गोबां रायजो राजानि गोसोआव सोंथि आरो बैबायदि सासे मावफुं सोद्रोमा बेगम आक्ताराया गादियाव जिरायनो मोनदों होननानै बर' हारिनि जा सिनस्रि जा बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौनो खर' गाज्रि जाबाय होननानै बोरदों होननानै बाथ्रा बुंनो हानाय सोरनिफ्राय साहस मोननानै बेबायदि बाथ्रा बुंखो आरो बेखौ लानानै दिनै रायजो नाङैनो बिटिसि नाङैनो दुंहाव थासारि आरो बेगम आक्तारा जा मावफुं सोद्रोमा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारानि सायाव खुद्रि सारनानै बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बिथांनि जा बेगम आक्तारानि मुसुखाखौ सावनाय बे समाव नुनो मोननाय जादों आरो सावनाय हाबाफारि लानायजों लोगोसे गोख्रों सोंखारिदों बेसेबां मिथिगौ बर' हारिनि जा जारिमिन जा बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन बेनि बागै बेगम आक्ताराया बेसेबां गियान गोनां सासे दैदेनगिरि जाय हाग्रामा महिलारि जाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि बरादाव बिथाङा बिटिसिनि सासे मावफुं सोद्रोमा जानो मोनदों बैबायदि मावफुं सोद्रोमाया जाय समाव गेजेर समावसो जोंनि बिटिसिआव फैनानै दा राजखान्थिनि गादियाव जिरायनो मोनदों बैबायदि बेगम आक्ताराया दुलाराय बर' फरायसा आफादखौ खर' गाज्रि जानाय एबा बोरखांनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ दिनैनि समाव बर'नि रायजो राजाफ्रा बिटिसिनि थागिबि रायजो राजाफोरा सहायनो हायाखै आरो बेखौ लानानै बे समाव बेगम आक्तारानि सायाव गोख्रों सोंखारिनाय आरो बिथांनि सायाव गोख्रों सोंखारिनानै बिथांनि मुसुखा सावदों बिटिसि नाङैनो दानिया फैदो बिदिब्ला बिटिसिनि दाब दाब जायगानि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारानि सायाव माबायदि खुद्रिसानाय बाथ्रा बुंदों जों फारि फारि नोंथांमोननो दिन्थिलांनि তেওঁলোকে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই পাগল হৈছে আচলতে এটা কাৰ ওপৰত কৰিছে এই যিটো সদনৰ পৰা গোটেই বিটিচিখন পৰিচালিত হয় যিটো সদনৰ পৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহৰ সমূহ কাম কাজৰ যিটো সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হয় গভৰ্ণমেণ্ট পৰিচালিত হয় তাৰ ওপৰত তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে গতিকে ইয়াৰ পৰা স্পষ্ট যে ইউপিপিএল আৰু আপসুৰ মানুহখিনিয়ে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই তেওঁলোকে পাগল হৈছে ক্ষমতা হেৰুৱাই পাগল হৈ পেলাই তেওঁলোকে অনৈতিক কাম কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে এই কামটো কৰি দিলে আচলতে তেওঁলোকে যি কাম কৰিছে এইটো খুবেই নিন্দনীয় আৰু কালি আমাৰ বিধানসভাত আমাৰ যিটো পৰিষদীয় বিধানসভা তাতে পৰিষদীয় বিধানসভাত এইটো এটা প্ৰস্তাৱ লৈছে আমি কণ্ডেম কৰিছোঁ এইটো আমাৰ কাৰণে বিটিসি অঞ্চলৰ কাৰণে এটা দুৰ্ভাগ্যজনক এটা বাতৰি ইতিমধ্যে আপসু আৰু ইউপিপিএলে মেছেজ মানুহৰ মাজত তেওঁলোকৰ মানে চাৰিত্ৰিক যিটো মানে দিশ তেওঁলোকে সেইটো ইতিমধ্যে স্পষ্ট কৰি দিছে আমি আজি তাৰিখত যিটো নেকি এছটিৰ যিটো সাংঘাতিকভাৱে যিটো নেকি আন্দোলন হৈ আছে যিটো নেকি কোনো কাৰণতে এইটো অসম্ভৱ এই অসম্ভৱক সম্ভৱ কৰিব বিচাৰিছে সেইকাৰণে আৰু সেইটোৰ বিষয়ে আমি কোনো কাৰণত মানি ল'ব নোৱাৰো আৰু লগতে আফতাৰ আহমেদ যিটো কথা কৈছে তেওঁ আমাৰ ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ হিষ্টৰিকেল তেওঁ 1% তেওঁ গম নাপায় নাজানে সেইকাৰণে তেওঁ কৈছে কি পাগল বুলি কৈছে তাৰমানে যে একো নহয় আৰু মানে কি বুলি কয় এইটো বড়ো জাতিটোৰ মানে যিটো নেকি আমি ট্ৰাইবেল হিচাপে যিটো নেকি আন্দোলন হৈ আছে এই আন্দোলনটো তেওঁ মেনিংলেছ বুলি ক'ব বিচাৰিছে তাৰমানে সেইকাৰণে তাক এইটো কৈছো যে
তেওঁ যাতে এই হেৰিৰ পৰা যাতে আমাৰ আন্দোলনৰ পৰা ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ পৰা যিটো আমাৰ চলি আছে আন্দোলন তাত যাতে কোনো কাৰণত তেওঁ যাতে ইয়াত আহি পেলাই আমাৰ মাজত যাতে তেওঁ নোসোমায় সেইটো তাক সুকিয়াই দিছো তাৰমানে আৰু লগতে এটাই কথা আমি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠী হিচাপে আমাৰ যেহেতু এটা ইতিহাস আছে আমাৰ যেহেতু এটা বুৰঞ্জী আছে গতিকে এই বস্তুটো ট্ৰাইবেল হ'ল আমি নিজকে ক'ৰবাত বনাই লৈ পেলাই আমি ট্ৰাইবেল হোৱা নাই ইয়াতে আমি জন্মগত ট্ৰাইবেল গতিকে কোনোবাই যদি ট্ৰাইবেল হ'ব বিচাৰিছে ক'ৰবাত বনাই পেলাই সেইটো আমি কেতিয়াও আমাৰ ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকত আমি হ'ব নিদিওঁ কাৰণ এইটোতে কাৰণ যেহেতু আমাক আমি যিটো নেকি আমাৰ জন্মগত যিটো ট্ৰাইবেল আমি জন্মগত ট্ৰাইবেলৰ যিটো এৰিয়া এই এৰিয়াত আমি কোনো কাৰণত এই বস্তুটো এই সংঘাতটো আমি আনিব নিবিচাৰোঁ আৰু সেই বস্তুটো যাতে তেখেতে এই কামটো যাতে নকৰে আমি সেইটো বিচাৰিছোঁ खुलुमबाय बर'लेण्ड रायजो राजा लोगोसे जोंनि मिडिया नोंथांमोन ससियेल मिडिया जोंनि मिडिया नोंथांमोन गासैनिसिमनिबो मोनाबिलिनि आं गोजोन हामलायनाय बावहरबाय बे हाबाफारिखौ आंबो खोनायाखैमोन थांनाय बेलायाव जिथु आक्तारा आहमेद बेगम हय बेगम आक्तारा आहमेद बिथाङा मथंगुरिनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बे बिफानाव बिथाङा बुंदों दिनै बर' फरायसा आफाद जिथु बर' फरायसा आफाद बिथांमोना बोरदों बिथांमोना फागोला होननानै बुंदों बर' फरायसा आफाद होनाय लोगो लोगो जोंनि रायजो राजाया मोनसे सिनसियारिटि दङ सिनसियारिटिया बेनो जे बे बर' फरायसा आफादखौ बिदि बुंनाय लोगो लोगो मोनसे सेन्टिमेन्टआव फैनानै दिनै जों रायजो राजाया ओंखारबोबाय जों बर' फरायसा आफादाव जोङो सम होनो हायाब्लाबो फरायसा आफादनि फारसे जोङो मोनसे कन्ट्रभार्सि जोंहा मोनसे कन्ट्रिबिउसन जोंनि भलेन्टारिलि जोङो ओंखारबोनाय बिथांखौ बुंनाय लोगो लोगो जोङो आफादखौ रायनाय माने जोङो माहारिखौ रायनाय बायदि जायो ओंखायनो बे बिथाङालाय सोरमोन बिथांनि हिस्ट'रि नायगिरनो थांब्लाथ' आहमेद बिथाङा बेगम आक्तारा आहमेद बिथाङाथ' 2025 मायथाइयाव बियो बरपेटा हालामनि मोनसे माबानि कनस्टिटिउसननि आन्दाराव मोनसे सासे भटारमोन बिथाङा बोरै फैनानै दिनै बर'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव बा बिटिसिआव बा बिटिआरआव फैनानै बोरै बिथाङा बुंनो हागौ जे फरायसा आफादा बोरनाय आरो बिथाङा माबोरै संबिधाननि सहाय लानानै माबोरै नैथि आखाइनि संबिधाननि सहाय लानानै बेयाव फैनानै बिथाङा भटार्स जानानै माबोरै बे एग्जिकिउटिभ मेम्बार जानो हाबाय बेहा आंहा गोदोर सोंलु दङ रायजो राजासिम आं बे सोंलुखौ एंगारनानै होबाय नोंथांमोना जाहाथे कमेन्ट सेक्सनाव होयो आरो नोंथांमोना मोनसे लाइजामख'नि गेजेराव बिथांमोननि चेनेलनि गेजेराव हगार हरो बिथांमोना माबोरै बरपेटानिफ्राय फैनानै बेयाव माबोरै भटार जानानै माबोरै बिदि बुंनायनि मोन्थायखौ मोनखौ नोगोद दुखु दङ बर' रायजो राजाया मोनसे दुखु दङ बेनि सोमोन्दै बिदि बुंनायनि थाखाय जों खुद्रिसारदों सार बेनो आरो मेनलि बिथांखिया बेनो जों रायजो राजाया बेखौ सानदों जों गाबोन समफोर बिथां बुंनायनि एगेन्स्टआव बिनि बुंनायनि जों उल्था फारसेयै जोङो मोनसे आयेननि बेरेखा लानो सानदों बिथाङा बोरै बे समस्थियाव फैनानै मथंगुरि समस्थियाव फैनानै बोरै भटार जाखौ बोरै एग्जिकिउटिभ मेम्बार जाखौ टेक्सटाइल हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव माबोरै फैनो हाखौ बै बिथाङा आगुनि माबायाव बरपेटा समस्थिनिफ्राय फैनानै बिनि थासारिखौ नागिरनानै जोङो बिनि सुलुंखौ नागिरनानै जोङो मोनसे इनफरमेसन रेजिस्टार खालामगोन होननानै सानदों सार बेनिफ्राय जों बिथाङा जिथु पागल होनना बुंनाय बे खोथाखौ जुदि माने उथ्रायनाय लायाबा आरो माबायदि बिनि खोथाखौ बियो रायजो राजानि सिगाङाव बियो निमाहा बिनांगोन बर'लेण्ड बासिनियाव बा जों गासैनिबो बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा बर'लेण्ड बे एरियायाव बिथाङा गावनि फागोला बा बोरनाय होननाय बाथ्राखौ बुंनायखौ बियो उथायना लायाब्ला जोङो फैगोन समाव आरोबाव जोङो आयेननि सायाव दुखु थागोन आरो जोङो आयेननि सोमोन्दै आयेननि फारसे जोङो राहा लानाय जागोन होनना जों सानदों आरो गोजोन्थों
ट्राइबेलफोरनि सोमावसारनानै बिटिसि खाथियाव जिरायनानै थानानै जोंनि जे बिटिसि आवनो जोंनि जे ट्राइबेलफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ मैयानि दिनाव आक्तारा बेगम आहमेदा जोंनि जे ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जों ट्राइबेलफ्रा सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ आक्तारा आहमेद बेगमा मैयानि दिनाव जे एबसुफ्रा गलाम जाजोब्बाय बायदि एबसु आरो ट्राइबेल सोमावसारनायफोरनि सायाव जे बेरेखा बुंनाय बेनि सायाव जोङो दिनै बिजनि सोलोंसालिमानि लांगोना मोखाङाव बिजनि सोलोंसालिमा आरो बर' बाजार सोलोंसालिमा मोननैबो सोलोंसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा बिथांनि मुसुखा सावनाय हाबाफारि लादों। बिथाङा जोंनि जे बिटिसिनि गादियाव जिरायनानैनो बिथाङा बिटिसिनि बाहेरानिफ्राय फैनानै 2009 मायथाइयावसो बिथाङा बिटिसिआव हाबफैदों। अब्ला बिथाङा दिनै जोंनि बिटिसिआव फैनानै जोंनि जे ट्राइबेलफोरनि सोमावसारनानै मोनबोनाय बिएससि बिटिसि बिटिआरनि जे गादियाव जिरायनानै बिथाङा दिनै जोंनि सायावनो एथबां अयनाय बुंदों। बेखौ लानानै जोङो दिनै बिजनि सोलोंसालिमानि लांगोनायाव बिथांनि बेरेखायै जोङो मुथि सावनानै दिनै खुदै सारनाय हाबाफारि लादों आरो बिथाङा जोंनि सायाव बेफोरबायदि उननि समफोराव अयनाय बेफोरबायदि ट्राइबेल माहारिनि सायाव बेफोरबायदि गनायथावै बाथ्रा बुङोब्ला बिथांनि हेंथायै जों गोख्रों भाबै सोमावसारलांबाय थानो थाखाय जों बिथांखौ आरो बिथाङा फैबाय थानाय समाव ट्राइबेलफोरनि बेरेखा बुङोब्ला बिथांखौ जोङो फरायसा आरो ट्राइबेल माहारि जानानै बिथांखौ जोङो फरायसा हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै जोङो जाबायदि राहा लानांगौ बेखौ जों लालांनो थाखाय रेडि।